हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों HSLC आनजादनि रिजाल्टनि सायाव माखासे बाथ्राफोर बाहाय फोरमायलायनो नागिरदों। बाहाय दिनै HSLC आनजादनि जेतु रिजाल्ट बेखौ होबाय। आनजाद जायाखैमोन अबसे अदेबानि बेखौ जेरै इन्टारनेलनि गेजेरजोंनो एबा स्कुलनि मार्क्सनि थ्रुयैनो गासैखौबो पास खालामबाय बेखौ जों बयबो मिथिजोब्बाय। नाथाय बेनि गेजेरावहायनो माखासे गोबांथार बाथ्राफोरा जोंनाव गोनो गोथो जानानै दंगासिनो दं। बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव क्लियार खालामना होनो नागिरदों। दा जिखिजाया मानो जे टटेल आसामाव गासै 4,26,553 फरायसाफोरा बाहाय आनजाद होनो गोनांमोन। दा बिनिफ्राय होदोंमोन एबा एपियार्ड होदों जिहेतु बेनिफ्राय गासै पास जादों 3,97,132 साया आरो पार्सेन्टेज हिसाबै 93.10%आ बाहाय टटेल पास जादों। आरो डिस्ट्रिक्ट वाइज नोंथांमोना बेखौ नायनो लुबैदोंबा स्क्रिनआव एबा भिडिअ'आव स्क्रिनाव होनाय जादों, नोंथांमोना बेखौ स्टप खालामना नायनो हागोन। दा बेनिफ्राय बाहाय नुनो मोननाय जादों दिनैनि जिहेतु बे रिजाल्टखौ लानानै गोबाङानो गोजोननाय मोनदों मोनाखै। दा बेयाव दंगासिनो दङ गोनो गोथो। बिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाब बाहाय होग्रोनो नागिरदों जे गुवाहाटीयाव सासे तरुण राम फुकन हिन्दी हाई स्कुलाव सासे गथ'साया गावनि मार्क्स मोननायनि सायाव एबा गावनि पास रिजाल्ट मोननायनि सायाव गोजोननाय मोनैनिजों लोगोसे गावखौ फोजोबना लादों होनदों। बेयो जोबोद दुखुनांथाव, जायखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों स्क्रिनाव जे मालिगावआव अफिसार कल'नियाव बिथांमोना थायोमोन होनदों। बेयाव बे घटनाया जादों, जायखौ हिमांशु शर्मा होननानै फोरमायनाय जादों। खौराङाव नोंथांमोननो लिंक होनाय जादों डिसक्रिपसनाव, इसान निउसाव फोरमायदों। दा बेनिफ्राय आरोबाव फार्स्टआवनो जोङो खावलायनो नागिरदों जे बिनिफ्राय आरोबाव गुबुननि बेबायदि खौरां जों बर'फोरनि बेलायाव एबा गुबुन सासेबाव जों मोनबावा बेखौ मिजिंथिनाय जादों। मानो होनबा बेयाव नोंथांमोनहा खोनासंनानै ला एबा नोंथांमोनहा फोरमायनानै हो फरायसाफोरनि थाखाय। दा बेयाव आनजाद खुंनायाव मा जागौमोन आरो आनजाद खुङियाव मा जागौमोन बेखौ गोबां गेदेमाफोरानो बुंखाबाय, नोंथांमोनहा खोनाखाबायबो जानो हागौ। आरो जायफ्रा बुजिगौ, जायफ्रा फरायसालिजों सोमोन्दो दङ बिथांमोनहा मिथिखादों जे बाहाय क्लास 9निफ्राय लानानै क्लास 10नि आरो क्लास 10आव थानाय इन्टारनेल एसेसमेन्ट आरो बेजों लोगोसे बेनि बै स्कुलनि सिगांनि पास जानायनि जिहेतु रिजाल्ट सिगांनि इयारनि बोसोरथामनि, दा बिनि सायाव बेस जानानै बे रिजाल्टखौ बानायनाय जादों। आरो बेजों लोगोसे बाहायनो जायफोर स्कुला सिगांनिफ्रायनो मोजांखा बिथांमोना स्कुला मोजांखा हिसाबै बिथांमोननि सात्रफोरा मोजां पास जाबोखानाय बा बिसोरा मोजां रिजाल्ट जादों। जायफ्रा स्कुला सिगांनिफ्रायनो मोजां नंखाया बिथांमोननिया रिजाल्टआ जेसेबां जानांगौमोन बेबायदि जायाखै बादि जादों। दा बेनिफ्राय बाहाय नुनो मोननाय जागोन बे हिसाबै आनजादखौ जिहेतु लिरनानै पास खालामनो हायाखिसै एबा लिरनोनो मोनाखिसै, जिहेतु बाहाय आफस खालामलायनाया जाखागोन। नाथाय जाय पास जादों नोंथांमोनहा जिखिनि लानानै बेखौनो गोजोननानै थानो नांगोन। मानो होनबा बाहाय जिहेतु कर'ना भाइरासनि थाखाय जोंहा आनजादखौ खुंनो हायासै। जानो हागौ जुदि खुंमारोमोनब्ला नोंथाङा जानो हायाखै एबा जोंनि गथ'आ जानाय नङामोन बा गुबुन गोबां फरायसाफ्रानो बेयाव माखासे खैफोदाव गोलैगौमोन जे भाइरासनि थाखाय। जोंनि जिल्लायाव खम जानो हागौ, नोंथांनि जिल्लायाव खम जानो हागौ, नाथाय दुलाराय आसामावनो बियो पसिबोल नङामोन। बेखायनो दासिमबो पसिबोल नङा जिहेतु स्कुल खुलिनायनिनो सरकारनि बायदिब्ला। बेखायनो बेयाव जोबोद मोजाङानो जादों, जेनेबा आनजाद गैयालासेनो पास खालामदों। दा बेयाव माखासे डिमेरिट आरो मेरिट दङ, मोजां आरो गाज्रिया दङ। मोजाङा बेनो जे जोंनि गेजेराव बोसोरथाम बोसोरब्रै जेसेबां दङ एरियार थाबोनाय पास जानो हायै फरायसाफोर आरो जायफोरा फरायसाफोरा पास खालामनो नाजासेयावबो हाबोआखैमोन बिथांमोनहा दिनै पास जाफैजोब्बाय, बिसोरनि थाखाय जोबोद मोजां। आरो जायफोरहा थार्ड डिभिजनाव पास जानायनि दङमोन, चान्स दंमोन, बिथांमोना सेकेन्ड मोनदों, खायफाया सेकेन्डआव पास जानायनि चान्स दंमोन, बिथांमोना फार्स्टआव मोनदों। बिनि थाखाय बिसोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो बेजों लोगोसे बेनि बे सार्टिफिकेटखौ जे साख्रिनि थाखाय गुबुन गुबुन साख्रिफोरनि थाखाय सरकारा एप्रुभ खालामनानै होबाय, बेयो आरोबाव मोनसे जोबोद गिदिर मोजांबाव। खालि बाहाय टिचार एबा फोरोंगिरि मावनो थाखायल', कलेज लेभेलाव प्रफेसार एबा लेक्सारार, बेनिफ्राय नैबे गाहाय लेभेलाव टिचार हिसाबै जायफ्रा खामानि मावनो गोसो बिथांमोनाल' स्पेसियेल माबा मोनसे आनजाद खुंनायाव होफिननो गोनां जागोन। दा बेनिफ्राय टिचारनि बादै जोंनाव इसेबां रोजा गोबां सार्भिसफोर दङ, बेफोराव जोङो एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखौ जेबो आफस खालामनो हानाय नङा, बेयाव दङ। दा बे मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा। नाथाय माखासेया गोरोन्थिया एबा डिमेरिटआ बेनो, नोंथांमोनाबो बयबो मिथिबाय जे जायफोर फरायसाफ्रा बबेबा फरायसालियाव जानो हागौ बियो गोबांनावनो जे फार्स्ट डिभिजन थांनो गोनांमोन, हाथारगौमोन, नाजाथाबदोंमोन, लाथारगौमोनबो, सिगाङावबो मोजांमोन, नाथाय सेकेन्ड मोनफ्रांबाय बा थार्डआव मोनहैबाय। एबा सोरबाया डिस्टिंसन लानो गोनांमोन, स्टार लानो गोनांमोन, सिम्पल फार्स्ट डिभिजन मोनबाय,
दा बेबायदि मोननाया बिथांमोनहा एसे गोसोआव दुखु दङ। नाथाय बेखिनिखौ दुखु सानालाबानो गुबुनफोरखौबो नाहरनानै आरो थासारिखौ नायनानै बेखौ लानानै गोजोननांगोन। मानो होनबा आनजादा जिउआव खनसेल' फैया, बेयो बार बार फैबाय थागोन। नेक्स्टआव नोंथाङा जेसेबां हायो नाजा। आरो मोनसे बाथ्राया बेयाव दङ, जुदि जोङो मोजां साख्रि मावनो लुबैदोंबा बेयाव हायार सेकेन्डारियासो मेक्सिमाम, हायार सेकेन्डारि पास जाबासो मेक्सिमाम साख्रिनि दर्जाया गेवनानै होयो। बे बाथ्राखौ आं सिगांनि गुबुन गुबुन भिडिअफ्रावबो फोरमायबोखांबाय। हायार सेकेन्डारि पास जाबासो गोबांथार साख्रिनि दर्जाया गेवगोन। बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पास नङाबा मेट्रिकल'जों जोङो फिसा फिसौ साख्रिसो जों मोननो हागोन। बेखायनो आनजादा गोबां दङ। मेट्रिक आनजाद पास खालामनानै होबाय, बेनि थाखाय जोङो थेंक्स बावनांगोन सरकारखौ। बेनिफ्राय नोंथाङा फैगौ हायार सेकेन्डारियाव जेसेबां हायो जर खालामनानै लाजादो। जेराव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा हायार सेकेन्डारि पास जाबानो साख्रिनि दर्जाया गेवो, बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन न'। बेयाव पार्सेन्टेजनि खोथा दङ। जेरै 45%आ STनि थाखाय आरो बेनिफ्राय 50%आ गुबुन आदार्सनि थाखाय। बे हायार सेकेन्डारियाव जुदि बिसिम मोनबासो गुबुन गुबुन साख्रिफोरनि थाखाय एप्लिकेबल जागोन। बेयाव स्टेटआनो जा, सेन्ट्रेलनियानो जा, बे फोरोंगिरियानो जा, जायखिजाया साख्रियावनो पार्सेन्ट हिसाबै बिनाय थायो। दा बेखायनो मेट्रिकआव जिखिनि मोनबाय, फार्स्टआनो जा, सेकेन्डआनो जा, थार्डआनो जा, हायार सेकेन्डारि फरायनो मोनगोन। दा बेखायनो हायार सेकेन्डारि फरायनाय, हायार सेकेन्डारियाव मोजाङै नाजानानै नोंनि मेलेमजों जेसेबां गोसोबादि लाखिनो लुबैदों बेबायदि नाजाहैबानो जाबाय। दा बे बाथ्रा आरो बेनि मोनसे रिकुवेस्टआ बेखायनो, बे बाथ्रानि थाखायनो जायफ्रा दा फार्स्ट डिभिजन मोनबाय, डिस्टिंसन मोनबाय बा स्टार मार्क मोनबाय, बिथांमोनहा बेदि मोनदानि एग्जामाव मोननायखौनो गोग्गानानै गोरोंखा बायदिसिना साननानै जोङो उननि समाव फरायनायखौ जुदि खम खालामो, बिथांमोनखौ निस्सय नुगोन। नोंथाङाल' नुनाय नङा, रायजो राजायानो नुगोन एबा गोबाङानो नुगोन, सिनायनानै लागोन। दा बेखायनो जेसेबां मोनदों बेनिफ्राय नाजा। आरो जायफ्रा खम मोनखादों बिथांमोनाथ' गोबां फरायखानांगोनानो, बेनियानो मानो होनबा जुजिखानांगोन। नाथाय जायफ्रा बुरजा मोनदों होननानै आराम थायोबा बियो जारला जागोन। मानो होनबा मोनफ्रोमबो एग्जामानो नुनायाव गोरलै नङा, नाथाय जेराव जिरायो आनजादाव बिथांमोनहासो मिथियो। बेखौ नोंसोरबो फरायसाफ्राबो फरायनायाव आनजाद होबोनानै मिथिबाय। दा बेखायनो आसा खालामो बेबादि आरोबाव जाया। नाथाय बेनिखौल' आं खावलायनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव, जायफ्रा फेल खालामजादों, जुदि बबेयाव नुनायाव बारा गैया, गोबांथार फरायसालिफोरा फेल खालामजायाखै, गासैखौबो हरजोबनायानो जादों, फ्रायानो पास जाजोबदों। माने 100% पास खालामनानै हरदों। नाथाय दा नुदों खौरां बिजोंफोराव मोननैसो फरायसालिफोराव माखासे फरायसाफोरखौ पास खालामनानै माखासेफोरखौ फेल खालामनाय नुदों। दा बेबादियाव जुदि नोंथांमोनहाबो बेफोरबादि फरायसालिनि जुदि फरायसामोनब्ला, दा फरायसालिसिम थांनानै खौरां लाहैनो हागोन। आरो माबा मोनसे लिगेल एक्सन दङ, माबा मोनसे लिगेल बेबस्था दङ, माने मोनसे लिगेलि माबा मोनसे जुदि प्रसेस दङबा बेनि लाइनखौ लानो नांगोन। मानो होनबा गोबाङानो जुदि पास जाजोब्बायबा बिथांमोनहा मानो फेल खालामजाखो, बेयो मोनसे जुदि माबा मोनसे राहा थागोन। दा बेखायनो जायफोरहा बेबायदि फरायसालिनिफ्राय फेल खालामजादों बिथांमोनहा लिगेलि थां, खिन्थु जबरदस्त नङा, धमकि नङा, बा सोरखौबा माबा मोनसे खालामनानै नङा, लिगेलि थांनानै खबर लाहै मोजाङै, मानि थाखाय प्रब्लेमनि थाखाय फेल खालामजादों बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ रायलायहै। जानो हागौ फर्म फिलापआनो गैयाबा जुदि मारै पास जानो, बेफोरबायदि माबा मोनसे थानो हागौ। दा बेखायनो लिगेलि थांनानै लिगेलि प्रसेस खालामनानै खबर लाहै, बेनि उनावहाय माबा मोनसे राहा लाजायो लाहैबानो जाबाय। दा बेखौसो जों खालामनो नांगोन। दा बेखिनि आसा खालामो जोंनि गेजेराव बयबो गुजिलायनानै थानो नांगोन। मानो होनबा सरकारानो जिहेतु खालामबाय, जोंलाय मा, नों आंलाय मा, फोरोंगिरि सोरबा स्कुल, बिनि थाखाय दाय नङा। नोंथाङा फार्स्ट डिभिजन थांनांगौमोन, सेकेन्ड थांदों बा थार्ड थांदों, बेनि थाखाय बबेबा स्कुलनि फोरोंगिरिखौ थांनानै दाय खालामहैनो मोननाय नङा। मानो होनबा बियो सरकारनि आखायावसो थाहैदों, आरो सरकारा जेखौ गाइडलाइन हरदों, सरकारा जेखौ बानायनो थिनहरदों, बेखौसो फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा खालामनानै हरनाय बे रिजाल्टआ। बेखायनो फोरोंगिरिफोरजों सावरायलायनानै खालामनाय गाइडलाइननि गेजेरजों, बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो बबेबा फोरोंगिरिनि सिथ्लायाव थानानै सोरखौबा धमकि हैनाय, बबेबा फरायसालियाव थानानै सोरखौबा रायहैनाय, बेबायदिखौ नोंथांमोनहा खालामनो मोननाय नङा। आरो खालामोबा बेयो गोरोन्थि जागोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे सेयार खालामदोंमोन। नोंथांमोनाबो बेबायदि गुबुन गुबुन फरायसाफोरनि सिगाङाव साजेस्ट खालामनानै जाबाय, बुजायनानै दोन, जाहाथे गोसोआ बाया, गोसोआ खाब्राया। बेखौनो आसा खालामो। गोजोन्थों।